बहुते फैबाय समाखना फाले मरिजाम मोजां सारि नायनि र' आङो अनलाइनाव आयु माथो फ्लिपकार्टआव एसेबां मोजां सारि फानो आयु फुजानि थाखाय आंहा गांसे सारि अर्डार होनिसै आंहा एबारे फुजायाव सारिसो गाननांगोन मानो होनबा आं हारसासो जासिगोन नालाय आयु बालनि एसेबां मोजां सारि एसेबां खम दामावनो हे आयु बे गांसेखौ लानो आं दा र' आङो बयफ्रेन्डनियाव सोंहरनायाव बे गांसेखौ लानाया मोजां जागोन हौवाथियाबो हरनि र' মই কোনখান শাড়ি লোৱাটো ভাল হ'ব ৰঙাটো না ক'লাটো না বগাটো কইজাচোন জান ক'लाটো आयु बालनि कलाखौसो फसायबाय होनबा बियो दे गोसोमाबो मोजाङानो एबारे आंहा दुर्गा फुजायाव बिराद गाजा स्टाइलिश सेक्सि जाना थांगोन आरो सारि गानलायनानै उदै नुजालायनाय उथुमै नुजालायनाय ओमफ्राय जोंहा जानजों आंजों बिदिनो जमा गिदिंफाबाय थागोन आरो सानैबो ओमफ्राय फिल्म नायगोन डान्स नायगोन सार्कास नायगोन आयु आंनि अनजालु सनाया आंनो फैसाखौ हरमारबायलै बिदिसो जानांगौ बयफ्रेन्डफोरा अराङादि आंखौ आरो गोसोथोनो नागिरदों बियो आंनो बेफोरबायदि फैसा हरबाय थानो हागोन बेबो मास 10,000 नयसो 10,000थ' बादो रिसार्जखौनो सोना होनो हाया नोंसो बायाहाय आंनो बेफोरबायदि बयफ्रेन्ड अनजालु आंखौ मा एसे मोजां मोनमारो आङो जायबा फैसा सोना होबाय थायो ड्रेस बायना होबाय थायो रिसार्ज सोना होबाय थायो बिसोरखौसो जोबोद अननो ओंखारो बिसोरखौसो मोजां मोनो आङो दा अनजालुआ आंनो फैसा सोना होबाय थायो नालाय मास बेनिखायनो जोबोद मोजां मोनखायो आं बेखौ बिराद अननो ओंखारखायो मानो होनबा आंखौ एसेबां अनखायो न'आवथ' हरायानो खोना आंनोसो होबाय थायो आयु आंखौ एसेबां अनखायो थेवब्लाबो अनजालुआबो साख्रि मावाना साख्रि मावनायबा मोजांसिन जाबावगौमोन आरो साख्रि मावनाया बांसिन आरो मोनबावगौमोन आङो दा अनजालुआ 12,000ल' मोनथारो दा साख्रि मावनायबा खथ' गाहाम माबा 50,000 40,000 60,000 मोनगौमोन आंबो साख्रियावला फथायनो गारै माबा अनजालुखौसो फथायगारबायहाय सासे साख्रियावला मानसि फथायनो हानायबा आङो लागिबा एसे बैसोआनो जाथों जेबो नङा फैसाल'सो नांगौ फैसा बे बुहुमाव ना फैसा गैयाबा सोलिखाया आरो रावनिबो सनमानबो मोनखाया आरो संसाराव सोलिना थानो थाखाय जोबोद बुरजा फैसा नांगौ आंबो जाम्बिसोहाय बे 10,000 फैसाखौनो एसेबां आङो खुसि मोनदों बे 10,000 फैसालाय मा जानोखाय दख'ना गांनै बायबानो जोबना होगोन माथो मोजां दख'ना गांनै बायबानो जोबगोनथ' र' ओमफ्राय दख'नाजोंल'थ' जायाना आरो आङो खम दामिनि गस्ला दख'ना गाननो मार बाखायो एबार जुदि आं अबावबा साख्रियावला मानसि मोनोना एबार खिन्थु आङो एकदम फथायथारगोनहाय बैसोआ 40-45 बाबो जेबो नङा सोलियो मालायबा हारसा सिख्लाफोरा गथ' बोरायजोंनो हाबा जायो मात्र फैसा गोनांल'सो जानांगौ जोंनि बर'फोरासो जानो नागिरा मानसिफ्रा मानो बिदि मा फैसाखौ बिसोरो सिनाय हाया ना मायो फैसाल'सो नांगौ जाम्बा जाम्बिफोर आरो सेंग्राफोराबो फथायनांगौ साख्रियावला सिख्लाफोरखौ लागिबा एसे बैसोआनो जाथों जेबो नङा फैसाल'सो नांगौना फैसा बे संसाराव फैसा नङाबा सोलिखाया जाम्बा जाम्बिफोर र' अरांखौ खेबसे लाजि फोनांनो फन खालामनानै सना नों आंखौ दिनै फन खालामदों आं मिन्थिखागौआनोमोन नोंदि आंखौ सानसेबाबो फन खालामगोन होननानै
हेलौ आं नोंखौ गोसोखांनानै फन खालामाखै मिथिबाय गोसोखांनायखायनोथ' नोङो आंखौ दिनै फन खालामदों आरो सना नङाबा फन खालामगोन आरो ओइ खोनासं अरां आंनो दिनै आंनि बयफ्रेन्डआ दुर्गा फुजायाव शपिं खालामनो थाखाय आंनो 10,000 फैसा हरदों मिथिबाय नों हागौमोन आंनो बेफोरबायदि फैसा होनो हागौमोन नों आंनो 10,000 फैसा हरनो हागौमोन दुर्गा फुजायाव शपिं खालामनो चाउमिन जानोबोसो फैसा हरनो हानाय नङामोन खोना मानो हाया आंबो खामानि मावनो थांगौमोन ना नों जुदि आंखौ गोसोथोफिनोमोनबा गोसोथोफिननायमोनबा थरखानाय नों बायदि जिर' मानसिखौ गोसोथोनो आङो खाम गैया नोङो खाम गैया जेब्लाबो जिर'यैनो थाबाय थागोन नोंहा जिर'यैनो थायोना मा थाबाय था आंहा अनजालुनि फैसा मोनबाय थागोन मास 10,000 दोन थारमाने आंखौ लाजि फोनांनो थाखायसो फन हरदोंमोन माबायदि सिख्लामार बियो गेबगां फंबाय मा खौरांलै ओइ अरां फैसाया जमा जाबायना जायाखैलै इजों आरो जोंहा आइ आरो आगैया आंखौ बेसेबा रायगासिनो थानोनो सुखुवाखै आं फैसायानो जमा जायाखै 500ल'सो जाबाय मा होनना खिन्थानां दा मा सिरिलै जमायगासिनो र' फंबाय गेबगां जमायगासिनो साननैसोनि उनाव मोनगोन दे मोनथारगोन मा जमायगासिनो मा दासो जमायगासिनोलै नोंलाय माथो दाख्लै मबाइल गोलैखालिनो साननैनि उनाव हरगोन होनदोंमोनलै फैसाखौ दा आरो मा साननैसो जाबावलायखो 22,000लै भाइ 22,000 इसेबां थाबैनो बोरै जमायनो हानो आङो आफानियाव बिदोंमोन आङो आफानियावबो फैसायानो गैयानो 22,000नि मबाइलमोन अरां 22,000नि मोनथिबाय नोङो दैयाव खोख्लैदों गाज्रि खालामदों नोङो दिहुनना होथारनांगोन आं बेफोरखौ जेबो मिथिया साला नोंनि थाखाय आंसो न'आव थानो सुखुवा जादों आं मोनथिया खिन्थु होथारनांगोन आङो सानथाम बारायना होबावबाय बे सानथामाव जुदि नोङो दिहुनना होनो हायाना ओइ नोङो आंनि मबाइलखौ मानो दैयाव खोख्लैनांगौ हा आदा आंनो माबोरै दिहुनना हो दे आंनो माबोरै बायना हो मबाइला मोनथिबाय एसेबां दामि मबाइलखौ साला नोङो दैयाव खोख्लैदों मानो खोख्लैनांगौ नोंखौ गेबगां आदाया फट' खेबनो होदों नोङो मोजाङै खेबनो हायामोन नामा मानो दैयाव खोख्लैनांगौ सरि दे सिस्टार सरि आङो दैयाव खोख्लैनो होना खोख्लैयाखैमोन नोंनि मबाइलखौ आखाइनिफ्राय बोरै गोग्लैखो आं फात्ताखौनो मोनासै शनि ग्रह मंगल ग्रह नांना दङमोन खोना आंबो मोनथिला नोंनि शनि ग्रह मंगल ग्रह नांनायखौ आं मोनथिया दे आदा आंनो खिन्थु मबाइला नांथारगौ आंनिया बै मोनसेल' मबाइलमोन मोनथिबाय आरो आङो बिब'नि हरनायफोरावसो बे मबाइलखौ मोनबोदोंमोन बै मबाइलखौ आंनो बिबारि आबौआसो अननानै हरदोंमोन नोंसोरो दा दैयाव खोख्लैनानै शनि ग्रह नांनाय मंगल ग्रह नांनाय होनबा जाया गोसोआ गाबखाङो आंनिया उन्दुलाङा आङो मोजाङै गथ' बिखाया गुलुब मावबाय थायो आंनिया खोनाबाय अरां खोनादों र' खोनानाया दा आंबो फैसा गैयाबा मा खालामनो देनाय ओइ आंखौ खोनायबायसि मोनदों नामा गेबगां आदाया लाउड स्पिकारासो होखादों मिथिबाय मानि मा फैसा गैया होनबानो जागोन नामा नोङो हा खावख्लाबसे सिथासे फाननानैबाबो हरथारनांगोन आङो आं मोनथिया अरां आंबो मोनथिया नोङो हा फाननानैबाबो होथारनांगोन दा हायानो खावख्लाबसेबो गैयाबा माखौ फाननो आंलाय मा नोंसा हा खावख्लाबसेबो गैया होमबालाय मा फाननानै होनो नागिरदों दा मा फाननानै होगोन आङो ओइ सिस्टार मा सिन्था खालायदों आखाइ दं आथिं दं खामानि मावनो थांगोन आरो मा खामानि मावनो थांगोन नोंलाय खामानि मावनो थांनानै ओमफ्राय माला आंनो 22,000 फैसा दिहुनना होनो हानो माबा ओइ सिस्टार ओइ नोंनि मुङा मामोनलाय गायदे बर' जोंना गायदे सिस्टार आङो दाहार लाना हरगोन दे दाहार नोङो जेबो सिन्था खालामनाङा दाहार लाना हरो ना मा लाना हरो जिखि जाया मबाइलनि फैसाखौ दिहुनना होथारनांगोन आरो बिबारि आबौआसो इमान अननानै हरदोंमोन साला मास मोनसेबो इउज खालामनो मोनदिया आङो ओइ गायदे बिनानाव सोर बिबारि सोर एसेबां अनसुलि नोंनिदि एसेबां 22,000 दामिनि मबाइल हरलायदों मालाय अननानै बा एसेबां अनसुलिखा बै बिबारि होननाया नाङा दे नोंलाय मोनथिनानै मा खालामगोन सोर बिबारि सोर माबारि जिखि जाया नों दा 22,000 फैसा जगार खालामना दोनबानो जाबाय दे अरां आदा नङाबा खिन्थु मुझसे बड़ा कहीं नहीं होगा
दाबा लैथोस्रि आगैमोना आं बायनाय दख'नाखौ फसायगोन ना फसायाबा? फसायगोन दे मानो फसाया जानो नोङो हौवाटसआपाव हराखै होमबा लैथोस्रिनो हरासैलै आंबो दे फसायगोन दे मानो फसाया जानो आरो नोंनि थाखायबो आङो लंपेन्ट गस्ला जरासे बायदोंमोन नोंबा फसायगोन ना फसाया? आंनि थाखायबो बायलायदों नोङो बायाबाबो जायो आयौ मा जानोखाय ओरैनोबाबो आं नोंनो जेबो हरफेराखै बे लुदुमियावबा मा सानसिगोन आंखो दा गोसथोनायनिफ्रायसो उल्था लायो होननानै सानसिगोनलै बे गासैबो आइनि थाखायनो जाजोबदों मा सानबाय थाखो आरो जेबो सानाखै मोजाङै दङबा आरो लुदुमियाबो मोजाङै दङ ना नोंबो दङ दे फंबाय मोजाङै दंथ'यो र' नोंलाय आरो नोंसानि न'नि मानसिफोरालाय मोजाङै दङबा? दङ दे आबो दंथ'यो दिनै सनाखौ जा मोजां नुखादों आं एसेबां गोबाव जाबायमोन नुयिया बिनाबा खालि बिदिनो आरो नायबाय थायो बेफोरबायदि नायबाय थाबा लाजिनाय मोनसैहाय आङो गावनि बयफ्रेन्डबाबो जोंफोरा जेबो जाना फैयाखै रेस्टुरेन्टाव माबाफोर जाहैनोसै थु औहाय आंबो ओंखाम उखैसोदों जेबो जाना फैयाखैना दे थु जाहैनोसै होमबालाय अबे गंसेयाव जाहैनो दा बै गंसेयाव जाहैनि थु चावमिन मोनगोन ना? मोनगोन खोना दे दा नोंसोरनिसो गजा सक नोंसोरसो मिथिगौ जोंनि सकबाबो आङो मोनथिजोबालै बारा ओरै फैबाय थायाना आरो फैबाबो बिथिंजाय ओरै फैयायानो आङो थु नै हाबहैनो नायनि औ